Hello guys, गाहाम जों फेमिलियाव दंखाके फेमिलिनि गोबां मा सामुं दङ चिकन कटर सामुंजों मा खायो खायलायो जे सामुंखे कुनो चिकन कटर करे आंनि बागै आं दिनै अमहाय सामुं खायना नायो बाक्सांखे अमनो खायांनाय उनखे बटल उनखे खाली बटल नोंसों मुग मानाय कफिनि बटल ते मधुनि बटल घिनि बटल परे बटल खाली बुना आं रिसाइक्लिं हिसाबै यूज खायनो बागै सुई दं एमने ता आं असं नांगिया हाइफाना आं तां सुई दं होबेके जेफ्रो तीन बरक बासाबाराव स्टूडेंट बासाबाराव कताल फाइके सम दानानि सतै दानानि अबहाय सामुनान यानि बागै आं गिबिया रिसाइक्लिं यूज नि बागै आं सुई हागै दं या आंबो नांखाके नाफा नाखा याइफान आनि अमहाय गोबां मा दङ तफान आं खिबि नाम बुयानि सुई नारो इन फ्यूचर रिसाइक्लिं हिसाबै यूज खायमान मुखा चिनि नुका चिन नेबर्स रूम नाय बैंक ऑफिसर रांगनाबो कतन खायफैबे आं ग्लव्स थु तामखे अमो मैला बाला याग्रो हामियां नायखनै ग्लव्स थुइना A few moments later. नुखा बेलाखे नायथो उनथांनाया गोजों लाय इगे अमनो बाक्सा बुसुंखे खिबि गैरावो के खिबिया गै नार खायखेसो रिसाइक्लिं हिसाबै जों यूज खायमान A few hours later. इक्ले नायबेसिदि आनि खाली बटल नो सुगुय नारगै अबहायखे जों रीयूज खायफिमान अनो रिसाइक्लिं होनोता खिबियागै यूज खायफिमान के आं मोस्टली अरो बायनाय जार बटल नो यूज खायो तांखे बंखे हेल्दी प्लास्टिक बटल नो के आं यूज खायथाया खम के आं बागै अबो मधु नि बटल रखगे बेलायखे न गाहाम हाइजेनिक के और आं बरंनि लेबेल खायनारगहा तामखे जतनो न सायो खाता सुजाग नाय स्पेशली ओ सुजी राइस पाउडर ते मैदा बरंनो जों मिस्टेक खाय आइन बागै मारखेनो गरो उता बरंनो के हाइने बरंनो सुई मानार उनके सुजी उनके राइस पाउडर मैदा ते उमरंके लॉन्ग क्लो उनके सीनट के टर्मरिक पाउडर सुजी राइस पाउडर मैदा ते उनके ग्रीन टी के एन टी में नॉर्मल टी ये उनके पीस वाटर उनके टर्मरिन टेंट्रोय उनका ये उनके सुया के निजेसी कोकोरो इथान ता ये सायो सुजाग नाय दिनके पाइके अमके समनि कंटेनर बाक्सा बुक्सु सानाय बाजारो न बायनामा ब्ले रां खरस खायारगनै बाजाराव निगे अमहाय कंटेनर प्लास्टिक नि मान के प्लास्टिक न के आं हामजाया हेल्दी जाया ता अमरंके रां खरस खायागैनो हेल्दी खलायै नायथोके कसं के यूज खायमान हाइन बागै आं बेलायखे जाजाखा ओ बटल रगनो कासनि बटल के बेलायखे हाइजेनिक प्लास्टिक नि बटल के हामिया